जवाहर नवोदय विद्यालय अदालगुरियाव थामथि रावारि बर' रावा गोमालांनो थांगासिनो। जाय समाव बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव जायगा मोननानै दं, दिनै बे रावानो JNP अदालगुरियाव गोमानो थांगासिनो। थाखो 10 आव फरायनाय फरायसाफ्रा CBSE आनजादाव आयदा हिसाबै आनजाद होनो हायो। नवोदया विद्यालयाव थामथि रावारि खान्थिखौ आजावनाय जायो। हिन्दी, इंराजि आरो रिजनेल राव जोंनि बड'लेण्डआव गंब्रै JNP दं। मोनफ्रोमावबो बर' रावखौ रिजनेल राव हिसाबै सोसननाय जादों। नाथाय JNP अदालगुरियाव बे मोनखानाय सुबिदाखौ खोमानानै लानो थांगासिनो दं। थामहिनबा दिथागिरिफोरखौ गियानाव सोना होनांगौनि गोनांथि जानानै फैदों। थाखो 10 नि फाइनाल आनजाद होनो थाखाय बे रावखौ थाखो 9 आवबो फरायनाय जायोबोलानो होनो हायो। बिनि थाखाय आलादायै CBSE निफ्राय जेबो आर'जलाइ नांलाया। ओरैनो आयदा एबा साबजेक्ट एल'केसनाव सोफाहरबानो जायो। नाथाय बेखौ फरायसालिनि सामलायगिरि एबा गोरायुंआ गोनो गोथो खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। फारसेथिंजाय साबजेक्ट एल'केसननि रेजिस्ट्रेसनआ 31/8/22 आवनो जोबथा अक्ट'। बिनिखायनो मामबारै एबा थाबैनो बे हाबाखौ मावफुंनो थाखाय एबा बेनि दाथायारि राहा लानांगौनि गोनांथि जादों। बे हाबाखौ मावफुंनोब्ला अदालगुरि जिल्ला बर' इन्टेलेक्सुवेल एबा समाजारि आफाद एबसु एबा बर' थुनलाइ आफादा अदालगुरि JNP नि गोरायुंजों रायज्लायनानै रोखा खालामनो हायो आरो फरायसाफोरनि गारजेन एबा दिथागिरिफोरनोबो रोखायै मिथिहोनांगौनि गोनांथि दं। नङाब्ला मोनखानाय बर' रावनि एल'केसनआ गोमालांफिननो हागौ।